नामखौसो आङो मैयायो हरनि 8 बाजिसोआव मोनदों आरो माबानिफ्राय जेब्ला जाला सिमलानिफ्राय जोंफोरो फैबाय थादों आरो फैबाय थानाय उनाव सासे बे माबानि हायार सेकेण्डारि डिएसिनि आइजो खासेया फन खालामहरबाय, नैबे नोंथांनि फन ना होननानै। औ होननानै, जे नोंथाङा खबरफोर मोनदों ना? आं जेबो खबर मोनाखै होनना बुंबाय। जे नोंथांखौ खायद' बान्था हिसाबै 25 26नि बे माबायाव सायख'नाय जादों। गथिखे नोंथाङा गाबोन अर्थात फैगोन देवबार 7 थारिखै नोंथाङा फैनांगोन 10था बाजाव माबायाव कटन कलेज अर्थात कटन इउनिभारसिटि होनना बुंदों। बेयाव बिष्णु राभा भबन दोङोनो, बेवहाय होगोन होननानै। आं बिराद खुसि मोनदों आरो जे थुनलाइनि थाखाय जिमानखिनि मावबोबाय, जिमानखिनि लिरबोबाय, दिनैसिमावलागैथ' 10 12खानसो बिजाब दिहुनबाय। दा बेफोरखौ मावनायनि बेलायाव बान्थाखौ मोननायनि कारने आं जे जिखिनि मावबोबाय, बे मावनायनि जिथु फिथाइखौ मोनदों, जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि, गोजोननाय मोनदों। मोनबेसे बिजाब लिरखो आरो मा मा बिजाब लिरखो, मा रोखोमनि? बिजाबाथ' आं ओरैबायदि आंनि दावबायनाय आरो मोन्दांथि, दावबायनाय आरो मोन्दांथि, बेखौ आं गिबि गिबियावनो माने भारतबर्षनि बिभिन्न जायगायाव सिक्किम, बेनिफ्राय काश्मीर, बेनिफ्राय दक्षिण भारत, दिल्ली, बेनिफ्राय त्रिपुरा, भुटान, नेपाल, बायदि बायदि जेब्लाबो माने बेरायनाय, बे बेरायनायाव बेखौ गिबि लिरजेनबाय। बे जाबाय दावबायनाय। आरो बेनि उनाव जों नरवेयाव थांदोंमोन ना, नरवेयाव थांनाय, नरवेयाव नै आंनि मोन्दांथि, नरवेयाव दावबायनानै आंनि मोन्दांथि, बेनि बिजाब गांसे बरिया जादों। आरो बेयो जा माबाया राखाव बसुमतारी ट्रेभेल लग नभेल होननानै बिथाङा बुंदों। मोजाङै लिरदों बिथाङा। गथिखे बिथांनि जिथु सावरायनाय, बे सावरायनायाव मोजां नांदों। बेयाव थांनानै बे नरवेयाव थांनायनि गांसे बिजाब लिरबाय। बेनिफ्राय आं भियेटनामाव थांदोंमोन ना, भियेटनामाव थांनायनिखौबो लिरबाय। बेखौबो मोजां होननानै जा राखावा फोरमायदों, उमेश बरुवा फोरमायदों, बिथांमोना फोरमायदों। बेनिफ्राय जा प्रणब ज्योति बिथाङाबो मोजाङै मोजाङै जादों होननानै फोरमायदों। बेखौ मोजां नांदों आरो बेनिफ्राय दा बांलादेशआव थांदोंमोन, बांलादेशनि बिजाबखौ लिरबाय, खिन्थु आं साफायनो हायाखै। बेनि अनगायैबो आंहा खुदिया थुनलाइ दोङो, बेनिफ्राय खन्थाइ बिजाब दोङो, आंनि खन्थाइ बिजाब दोङो, बेनिफ्राय सल' बिजाब दोङो, बेनिफ्राय खुदिया थुनलाइ एनबिटिए माने फोसावनाय, बे एनबिटिए फोसावनाय माबा दोङो, सल' दोङो बिदि। आरो बिनिफ्राय बिभिन्न जोंनि एखे माधब कलिताजों आंजों जयै माने फोसावनाय बिजाब दोङो। आरो बेनिफ्राय बर' भाषा शिक्षो आহक होननाय बिजाब मोनसे दोङो, बेखौबो माबादों। आरो बेनिफ्राय मा होनना बुंनाय जादों, बेबायदि माखासे बिजाब दङ, 13खानसो बिजाब दङ, 13खानसो जादों। जोबोद माने साबायखर बावगोन, माने गोजोननाय जादों बेबायदि थुनलाइनि बागै जायफोरा माने जों जिहेथु माने थुनलाइनि बान्थाखौ मोनबाय नालाय, बे आसाम सरखारखौ माने रोजा रोजा साबायखर थाबाय, रोजा रोजा साबायखर। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। जोंनि तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय उत्तर बेतना गुदि बर' थुनलाइनिनो बेन्दोंआव थानाय जोंनि जोबोर थुनलाइनि बिथिङाव जोबोर गोख्रों मावथि बिथां बरुवाकान्त ब्रह्म बिथाङा साहित्यिक पेन्सन मोननायनि रादाबखौ आं दिनै फुङाव गुबुन सासे लोगोनिफ्राय मोननायलाय लोगो लोगो आं बिथांखौ फनजों रायदाव हरनायाव बिथाङा जोबोर साबायखर बावहरदों आंखौबो। आरो लोगोसे आं बिथांखौबो फुंबिलियावनो रादाबखौ मोननाय लोगो लोगोनो जोबोर गोजोन बाथ्राखौ बिथिंजों हामलायहरदों आं। जोबोर गोजोनथाव बाथ्रा, बिथाङा दिनैसिमहालागै हादोर दावबाय दावबाय। जोंनि भारतनि गुबुन गुबुन रायजोफ्राव बेराय बेराय गोनां गोनां अभिगथाजों जोबोर गोनां अभिगथा लानानै बिथाङा जि दावबायारि बिजाबफोर लिरदों, बिथांनि जिफोर बिजाबफ्रा बेरखांदों, बेफोरखौ गमामायै जोङो जोबोर साबायखर बावनांगोन। बिथाङा आसलथे गोबां दिननि सिगाङावनो बेबायदि थुनलाइयारि साहित्यिक पेन्सनफोरखौ बा साहित्य एकादेमि बान्थाफोरखौ मोननांगौमोन, खिन्थु बिथाङा दिनै मोननायाव एसे लेट जादों। बेखायनो जायखिजाया बाथ्रा जों गोबावैब्लाबो बिथाङा जि साहित्यिक पेन्सन मोनबाय, बेखौ जोङो जोबोर साबायखर बावनांगोन। जों बिथांखौ जोंनि एखेबारे मोखाङावनो, जिहेथु जोंनि मेगन सिगाङावनो बिथाङा सासे बे रखम साहित्यिक पेन्सन असम सरकारा बावहरनायाव जों हालामनिफ्राय गोबां रोजा रोजा साबायखर बावदों बिथांखौ। आरो बिथांनि जिउआ जाहाथे गोबाव माने आगोलाव जाहाथे बेबायदिनो गोबां बिजाब लिरबावनो हायो, बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो बिथाङा जोंनि गोदोनि रङिया जिल्ला बर' साहित्य सभा थानायावबो बिथाङा आफादगिरि महरै, नेहाथारि महरै बिथाङा गिलिर बिबानखौ लाबोनानै बर' रायजो राजानि गेजेराव जोबोर माने बर' सुबुंफोरखौ माबानायाव दैदेननायाव बिथाङा गोबां खामानि माने हेफाजाब होबोदों। आरो लोगोसे तामुलपुर जिल्ला बर' साहित्य सभानि आफादावबो थानानै बिथाङा लेङाइ आफादगिरि महरै बिथाङाबो गिलिर बिबानखौ लाबोनानै बेबायदि बर' समाजनि समाजाव गोबां बिहोमा बिथाङा होबोदों। बे लेखायै बिथाङा दिनै असम सरकारनिफ्राय जोबोर माने मानगोनां बान्थाखौ मोननो हादों। बेवहाय जोंनि बिथिंनिफ्राय रोजा रोजा बिथांखौ साबायखर बावहरनाय जाबाय।